केमेरायाव माबादि नुदों आं बुंनो रोंला किन्तु रियेलाव बुंनो नाङा आरोना ओरैबादि गोथाव नुखाबाय थाव मोननै आयौ बैहा खुगाया मानो बिदि गोदोनाय गोदोनाया नै फाग्लिना Hi everyone, welcome back to my channel. Mama खालामदों सनाफोर आं ओंखारलायबाय नै आंहाथ' बिदिनोखासै जेरावखि ओंखारा सोरांबानो जेरावखि थाङा बिदिनो थफ्ला उफाय गैया माथो खालामनो बिराद बासै आरोना आङो हारसिं थानो लुबैथारबाय आं उफाय गैया माथो खालामनो ओंखारलायबाय नै बिमा फिसा एसे बाजाराव थांनो जेबो गैला आरोना जोबस्रांजोब्बाय जानोनो जेबो गैला ओंखायनो दा बिमा फिसा ओंखारलायबाय जों बाजाराव थांनो फिसाजो सासेखौ टिउसनाव दोननानै फैखांबाय आङो ओमफ्राय दा टाइमा ग्रोब 4टा जाबाय आरोना 1 घन्टा दंबावो 5टायावसो गयो नालाय ओंखायनो दा थांनानै माबा बिमा फिसा सानैजों बाजार खालामहैनोसै थ' नायलांबाय थादो दिनै भिडिअखौबो जोबजासिम थफादो आंजों लोगोसे बाजार खालामहैनोसै ज' जमानो थ'दो बिदिबा नायलांबाय थादो उफाय गैया माथो खालामनो बाजार खालामनानै होग्राबो गैया बादों होनबाबो मा खालामनो गावनो खालायनानै जायाबानो उफाय गैया आरोना मेंबाबोथ' गैखाया उफाय गैया गावनो सौसिलांथारनांगौ जायो आरोना फौजिनि हिन्जाव जाबाथाय आरोना जेबो उफाय गैखाया बानाय मोजोमनाय ज्राब दोनखा खस्थ' मस्थ' उफाय गैया बानाय मोजोमनाय दोनजोबखा ज्राब गारनानै ना सोना थुबाय थादो होमबालाय थांनोसै लेट जागोन नङाबा बारा फेक रायलायबाय थाबा हरदोलाय आदै आलु पियास आलुआ बेसेबां हा फारलासे लांगोन आं औ दे हरदो फारलासे हरदो आलु फारलासे ओमफ्रायो सामब्राम सेरनै सामब्राम गुफुर सफैबाय बाजाराव जोंहा बासि होलायलाय आरो ना आदैया मालाय गावनो बासिनानै हरखायो जेबो क'क्राझारनिबाथाय आदैनाव लांफै आदैया खमावबो हरो ना आदै मालाय बासि होलायलायबावा आदैया मालाय गावनो बासिनानै हरबावोसो नै अन्थाव बाथावनो सामब्रामखौ गायनो लादों आङो सामब्राम गोजाया दा बाजाराव ओरैबायदि दाम आरोना 70 थाखाथार सेरसेयावनो ओरैबायदि दाम बानलु गोरान लाबाय एसे एखमबा जानो लुबैयोना बानलु गोरान फुरा बाजारखौनो लांखानोसै आङो दिनै थिखोनानै दालि लादों दालि लालायबाय नै थाव आरि लाखाजोबखाथारनोसै फिसाजोआबो गनाय टाइम जानोसै नै बावला स्कुटियानो बुंजोबबाय एबार फिसाजोखौ लायनो थांसै फिसाजोखौ लायनो थांगासिनो दं आङो बाजारानो नै जायगायानो गैला स्कुटियानो बुंजोबबाय हांसो लादों नै हांसो जानोसै दिनै हाराखौ हरनाङा दे मोदोमखौ हर औ दे हांसो लादों फिसाजोखौ नेगासिनो दङ सफैबाय आरो 5 मिनिटसो दंबावो बाजार खालायनो हानानै देरहागौलाय लायथारबाय आरोना हागिस लाबाय जाग्रा लाबाय नै स्कुटियानो फायखारिनिसो जानानै फैबाय आंना उन्दुथाराखै सनाया मालाय दिनै एकदम बिसिबांबा गोबाव बाजार खालामनायावबो नायनानै थांगासिनो दङ अन्थाव बाथावनो दिनै उन्दुनो ओंखारलायाखै मालाय दिनै ना उन्दुनो ओंखाराखै मालाय नायगासिनो दं बहायनिफ्रायनो लायबावदों सासे फौजिनि बिसिया बिदिनो फिसा बाय फैनांगौ ना फौजिनि बिसिफोरखौ बिराद समायो बिदि थफ्ला लायै फैबा जाबाय नालाय ना जाखानाय थाबाय नालाय नोंना फुगलाबायनाय जाखो मिलायदों बे नङा सासेया आं गावसिनि न'खराव थांबा साननै सानथामल' खमायो गबाय ना दे रायलायलाय एसे दे रायलायलाय एसे रायलायदो बाल बांद्राय माबासो आयु मालाय मोसालायथारदों न' मोनफैबाय मेंबाय बिराद मेंबाय एबार बुस्थुफोरखौ मा लाबोनानै देखायनोसै आं नोंसोरनो एसे थफ्लाया नै आंना बेखौ बोस्रांनांगौ आरोबाव हे भगबान बोखारनोसै एबार मेंबाय आरोना फार्स्टआवनो पक'रा लाबोदों जागोनना लानि आङो हांसो ओरैबायदि हांसो जानो लुबैनानै दंमोन ना आङो लाबोथारबाय
Nine tickets anytime. It's good. ที่พี่พูดนั่งไปถามคนนั้นคุณแล้วบิดคิดทุกคนนะคะไปทานได้กูถูกไทยแล้วนั่นใช่ไหมค่ะบ้า Kaput. Nee, kaput. ร้านนี้เยอะนี่แบบมึงอย่าเบ้อเมานานนี่รู้ทุกใจอ่ะ How mun nay? ไอ้ลูกพี่ครับแกมาจริงๆก็ตัวไหนมีดูในอะไรพักลีน่ะเฮ้ยมา How mun tham nó ngọt. มีที่ไหนเลยพี่ให้ดาลีทำรามาลูบาลูอะไรที่ไปทารังนี่เขา Limon Balayang dini. Này. Naman. สั่งซื้อแป้งมาเลยซื้อใบทำร้านขนาดนี้กับกูเลยไม่ได้นะเงอมีคนทำสิบนาทีดีๆใครก็ช่วยในห้างชื่อจังจันเด้อเรสกี้ยาอะไรบัดดีค่ะชงขยะบัตรจักขยะชงคัดทันสิงใครเนี่ยนัวใครจะรีบเราหรือนั้นต้องมีใครขัดเจ้าอาลูโกทาเฮกันอะไรนะห้างเสือดีๆใครจะเป็นเนี่ยทำร้านกูคือกูโดดเชนี่เฮกันหนังไปเขาอาลูโดดเชโดนโดนทำโดนแบบสวยท่าเฮไปนี่ห้างเสือpara puja nonga 200 taka ni khwaseaw 170 mon nalai angkai 200 taka ni minan labu beng dene ani amphai ni dunja local labadang ओरैबादि मोदोम फुंखादों आरो ना नैबे मैगं गोजाखौ मा होनो थाय नैबेखौ बिराद गोथाव मोनो आरो ना आं बे मैगं गोजाखौ बेखौ नै निहिराव दोननांगोन बेखौ नै बिराद गोथाव बे मैगं गोजाया बारा गोबाव जायाखैना आं बेखौ जानाया माबायदि साननानै बायनानै लाबोआमोन ओमफ्राय दाखालि लाबोदावनो गोथाव मोनथारबाय निहिराव दोनहैयो र' गोथाव मोनथारो आङो मैगं फुलिबो लाबोदों आं मैया खोन्थाखादोंमोन ना मैयानि भिडिअआव आंनि मैगं गायनायखौ एन्जरा जालांदों होननानै मैगं फुलि जेराव एन्जर जालांदों बेहाय गायनो नै लाबोफादोंमोन आं दिनैथ' गायनो सोलाबनाय नंला गाबोन सोलाबबा गायनोसै निहिराव दोनबाय आं बेखौबो संसै थाब-थाबनो आलुखौ एवगोरनानै लानोसै आङो एसे एवगोरनानै खांनानै दोनसै आलुखौ जाबाय आंना आलुआ नै खांनानै दोनसै थोनबाय आं नै केमेरा हमग्रा गैयाना जारला जाथारो गावनो सं गावनो भिडिअ खालाय गावनो माव बिराद जारला जायो आरो एवगोरनानै लानोसै आं बेदरखौ दा मोनसेबासो खेमसेनो खिन्थानोसै संगोरनानै लानोसै आयै नै लुबैनाङा दे सनाफोर नै ओरैबादि गोथाव जाबाय केमेरायाव माबादि नुदों आं मिन्थिला खिन्थु रियेलाव कालाराबो बुंनो हाया आरोना ओरैबादि मोजां कालाराबो नै मेजेम नै ओरैबादि मेजेममोन हांसोआ नै दुन्दिया सारस्रोनसै आयै खुदै गजोबबाय आङो दुन्दिया लकेल मोदोमफ्रुलायनाय आयै जानो लुबैनाया हाथारला हराबो थौबाय आरोना ओंखाम मोनबायबो मोनबानो जानोसै मोनबायानो ओरैबादि गोथाव नुखाबाय केमेरायाव माबादि नुदों आं बुंनो रोंला खिन्थु रियेलाव बुंनो नाङा आरोना ओरैबादि गोथाव नुखाबाय ओंखाम खुरगोरनानै लानोसै मामबेरनो हराबो थौबाय आयै नै सनाफोर हाहा लाबाय नै आलु दरनै हांसो बेदर फान्थाव थाइसे दुन्दिया लाबाय नैबे दहाय साननि मैथा बाथोन दालि जाबा जाबाय जायाबा जाया बेफोरबायदि थानानै आरो मानो बेफोरखौलाय जोगार हरनो लुबैयो आरोना दा जानोसै लुबैथारबाय दा लुबैदे सनाफोर बे फान्थावा न'निसो फान्थाव आरो फान्थावाबो गोथाङै जाजायो जानाय नायनां बयखौबो जानाय नुयो ओंखायनो आंबो दिनै नायनायसै माबायदि मोनजायो फान्थावखौ दुन्दिया गोथां लाबाय न'नि बानलु बोरदोन आं गायनाय नै जानाय नायनि फान्थावखौ माबायदि मोनजायो दालि नांगौबा नै गोथाव ओंख्रि संबाबो मालाबाबो सान्थिथ' मोनजाखाया फिसानि थाखायनो बिराद खस्थ' मस्थ' नाख्रां नासिसो जानांगौ आरो जोंना ओंखाम जानायानो दासो मोनदों टाइमाबो 9:30 जाबायानो सामब्राम गुफुरानो गोथाव जादोंना गोथाव जायाखै गोथाव हांसो बेदर जानाय नायनोसै दासो मोननायनि खोथा बिराद गुदुं आरोना
जानो लुबैनानै दंखायोमोन आरोना हांसोखौ दिनै मोनजानानै गोसोआव सान्थि मोनलायलायबाय मोनजाजानोसैसो गोथाव मोनजायोथ' फान्थावखौबो गोदै गोदैनो सिङावनो दं गोथावखौनो मोनजायो फान्थावाबो थाङा र' सना र' बिदिनो जोंना ओंखाम जानाया र' नों नाङा बेखौ फासो फा होनो Này, nó phải bị chơi. Cứ vào đây. Đang là bị cô tăng à? Con phải đang là xin rồi. Ai à? Mà nhưng giúp mình đi một đường. Sao lần đường? Ngay lúc mà đi. Ăn dùng cái ngắn thôi. Halu dorsya. Oka này nhỉ? Jumpa besar này nong à? Jin siap. Ăn sơ là thân xem 10 tháng có rồi. Saya bự. Papa gimana? Salah. खालामनो हानाय नंला आं भिडिअखौ सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो अल खालामनानै ला आरोना आंनि जिहेतु गोदान भिडिअ होबानो नोंथांमोनाव मेसेज थांनाय बायदि थ' दिनै भिडिअआ एसेनोसै आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय थ' लोगोफोर बाय बाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय दसेबाबो टाइम होनानै